Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय। नै जोंहा बिफा फिसाला बेरायहैसैलाय गामियाव। आबा बेरायहैसै ना? नै आबा बेरायहैसै जोंहा गामियाव। नै हाय होन। बिफा फिसा बेरायहैसै जोंहा गामियाव। Lah, ya Pak. Ini apa mulu nor mulu. Ini. Ya kepen. Ayo. Đây, ya sắp xạ. Mana ke? Nol apa? Apa? Nitin. Nih, tuh bijak sebab. Mai gay ba size gan sumai na anu gan mai ba. Moजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालाम। जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम लोगोफोर। दिनै भिडिअ'आ एसेनोसै। बाय बाय।